लोगोफोर नै जोंहा मा ओंख्रि जानो नागिरदों मा ओंख्रि नायनोबा फै ओंख्रि खिन्थाहरनो फै जाफै ओंख्रि खिन्थाहरनो फैलाय ओंख्रि खिन्थाहरनो फैलाय नै मामिबो संगोन दिनै ओंख्रिखौ नानियाबो संगोन मा ओंख्रि संनो नागिरदों मामि खिन्था दे जोंहा अलदर ओंख्रि संनो नागिरदों अलदर माबायदि अलदर नायदो दहाय बायनानै लाबोदों अलदरखौ माजों जागोन नायदो लोगोफोर जोंहा माबायदि सङो नायदो माखौ अलदर होनो अलदर बेदर नङा आरो बिसंसो देन्था दे नै बेनो अलदर मैगं देलाय बेनो अलदरा नै मानो आरोखि बिराद मानो नालाय ओंखायनो प्लास्टिक गाननानैसो हादों बिराद मानो बियो ओमफ्राय जानायाव गोथाव जायो आरो माना बेखौ बै निलि होनो नामा निलिखौ जिरग्रोनांगौ आं हायाखै आइखौ हाहोदों आं माननायखौ फिसिदों आं माननायजों उन्दै गोनांखाय दांदेर जागोनदां साननानै आइखौ हाबाय आङो नै नायदो माजों जागोन ओमफ्राय नै नायदो लोगोफोर माजों जागोन गिबियाव दंखायोमोन दहाय बायनाय गाइखेर माजों जागोन बेजों जागोन आरो बेजों मा बुस्थु दहाय बायनायमोन बियो आं रुनानै दोनखादों आरो एसे रुवाबा जाया जों अमा बेदर अमाजों अलदरजों जानोसै नैबे मा बुस्थु नै बेबो अमाजों आलुजों सोनानै दोनदों दाना नोंस्रा जागोन स्प्राइटआ दंबावोमोन ना लोंनो आं दा एसे लोंदो दे
về mày na cô đây mà mình cứ này để cô mày cứ lên thấy cô mày phân lô của bạn đây cũng dùng sông nan đây supaya cô dùng chân sầm lên đấy cứ thâu ra để đâu mà ini jelas saya mah karena belum gimana apa ini Hey there. Subscribe to my channel. And also cứ thọc cứ đâu này mà cứ nói nó kia